चेयारमेन सारखौ जिनाहारि खालामनो लांनायखौ मैया आंहा दिमागानो कन्ट्रल होआखै नालाय सिमाङावबो ओरैबायदि गाज्रि नुदों। जिखुनु जा र' आं खावलायगोन सासे मानसिखौ, बे जाहैबाय खावलायनो लुबैयो सासेल' नङा। जों चेक आउट खालामसै दायो रुमखौहाय। आदा थुब्लावनियावहाय जायफ्रा आयंमोनखौ नायनो होन्दोंमोन डियार नाब्ला सारा, जायखौ आदा बाजैखौ लाबो होननाय, बिनि चेनेलाव नुगोन थुब्लाव ब्रह्म। लोगोसे जोंखौहाय रिसिभ खालामफैदों आदा बि राजा। जेब्लानो गुवाहाटियाव फैयो माने हेल्प खालामनो एबार रेडि, बेफोरबायदि टाइप आरोना आदामोना। आरो हारिनि थाखायबो मावगासिनो दं दासिमबो। जे जायफ्रा गोमाफैनाय माफैनाय प्रब्लेम जाफैनाय गोबां नांगौ समफोरावहाय मददबो मोनदों। थ' बेफोरबायदि आरो दा बावैसो नै चेक आउटनि थाखाय आदायानो पेमेन्ट खालामबाय दिनैनि बेखौहाय। आरो लोगोसे नोंथांमोना मिथिगौ ना, माखासे मानसिफोरा जों फैगोनखौ मिथिनानै डियार नाब्ला सारनि लोगोफ्राबो गस्ला गामसा बिदि हरदों जों लाबोफानायजों लोगोसेनो। आरो बेयावनो दाख्लैनो आदा बि राजायाबो सासे सिख्लानो 1200 ड्राग्स लाग्रानो हरदोंमोन, नाथाय बिनि कन्टेक्ट मोनैलाय बेखौबो जोङो माखासे सारनो दामि बुस्थु लानानै फैदों, जायफोरखौहाय माने सारा इउज खालामनो हायो। साराथ' हारसिं थाबाय थायोना बाव। आरो सेन्ट्रेल जेलावबो जोङो सम मोनोब्ला माब्लाबा हाबबावनायनि प्लान लाबावनांगोन। गोबां दङ दायो, एमबाथा साराबो दंबावनो। मैया आं सोंबोदोंमोन जेलार बे जेलाव थाग्रायाव, माने एमबाथा सारखौ जुदि नायनोब्ला कर्टनिफ्रायसो पारमिसन लानानै फैनांगौ। कर्टनिफ्राय पारमिसन लायाबा बिथांखौ नायनो मोना। आरो डियार नाब्ला सारखौ नायनोब्ला जोङो जेल, सेन्ट्रेल जेलनिफ्राय पारमिसन लायनांगौ आरोना, ओमफ्राय नायनो मोनो। दिन थायो, अबेबा दिनावहाय बन्द'बो थायो। लोगोसे फोरमायनो गोनाङा बेनोबाव, जोंनि बर'फ्रा एक्सुवेलि बिसिबां हायो नायफैनांगौसो लिस्ट बुंजोबलायनाय। नोंमारगौथ' लिडारनि सायावहाय बर'फ्रा सेन्टिमेन्ट दं, अननाय दङ, नांमारगौ बिसोरनो होननानै मोनसे इउनिटि खौसेथिखौ देखायनो हानायनि नांगौ आरोना। जुदि हायोब्ला पसिबोलब्ला नोंथांमोना भिजिट खालामफैनांगौ, साराबो गोजोनो। दा जों दिनै नायनो थांगोन। मैयाथ' एसबि माबा मोनसे हलिडे दंमोननो, जों मिथियासै, जेलाव थांनानैसो मिथिबाय। ओमफ्राय जेलारा माबाखौ हरखाबाय पारमिसनखौहाय। दिनै जों नायगोन आरोना, थांगोन दायो। ओमफ्राय नोंथांमोना नुनो मोनबावगोन सारखौ माबायदि जायगायाव दोनदों। बे भिडिअखौ गोबाङा नुवाखै। सार थानाय जायगाया माबायदि, ओमफ्राय गोबाङा साननो हागौ फ्रि जायगा, सारा ए टु जेड फेसिलिटि मोनो बिदि साननो हागौ, नाथाय नुहैबासो मिथिगोन। मेन खौराङा जाहैबाय आंना साननो गोनाङा, बे बिसिडिसि चेयारमेननि केसखौ लानानै गिखांनाय फैदों। जोंनि बर'नि मानगोनां लिडारफोरखौ, मोजां बर'खौ दैदेनलांबाय थानाय, जोंनि पिस गोजोननि सान्थिनि बे जोंनि खुंथाय गोहोआव थानाय सोरखारनि सोद्रोमाफोरखौनो बिदि जिनाहारि खालामनो लांनानै बिदि खालामोब्ला जोंथ' गुथिराम बाथिरामसो। बेखायनो आं सानदों आरोना, प्रमद बर' सारमोना जेसेबां हायो हाइ सिकिउरिटि होनाया गाहामसै। माखासे सोरबा बिसिडिसि चेयारमेनानो होन, सोरबायानो होनो हायो नामा, हागोन नामा आं सानदों आरोना। नङाबा बिदि जिनाहारि खालामनानै जोंनि माखासे गेदेरमा सुबुंफोरखौ बिदि भाइरेल खालामहैयोब्ला, गोसो गैयैफोरखौनो बेगमनो मानो मुस्लिमफ्रानो साननो गोनांबो जानानै फैदों बाथ्राया। नोंथांमोना बिनि सायाव मा होननो सानो? थ' जों थांबाय थानो नाजागोन। आदा थुब्लावनि चेनेलावबो नुगोन, आरो आदा बि राजानियावबो मोजां कन्टेन्टफोर फैगासिनो दङ। नोंथांमोना फल' खालामनो हागोन, गफुर बि राजा। थ' बारा गोबाव खालामला, ओंखारनोसै जों चेक आउट खालामसै। बै आयंमोनखौ लायग्रोबावनांगौ। लाभ इउ अल।